जाबाय थाखो अमानो आदार हैथां होननानै बुंगासिनो आं खोनायाखै नामा सोरबाखि बार्थडे दिनावबो खामानि थिनो मालाय जायफोरा बार्थडे गार्ल मालाय राजकुमारिफोर बायदि थानो मोनो जेखौ बियो बेखौनो मोनो जोंफोरासो बार्थडेनि दिनावबो खामानि थिनजाबाय थायो रुवाथिफोर बायदि ए खामानि थिननाया रुवाथिसो जाबाय हा ओंखाम जाया नामा नोंलाय बे बार्थडेनि दिनावबो आंखौ खामानि थिनो आरो हा मा बार्थडे बिलाय बार्थडे नङा बार्थडेसो बार्थडे दिनै आंनि जोनोम सानावबो रावजोंबो जेबो होजाया लोगोफोराबो रावबो हेपि बार्थडे हापां होननानै बुंहरा साफा सानै बुंग्राफोराबो मालाय गावसोरनि बार्थडेयाव हेपि बार्थडे होनहरफिनाबा मालाय जमलायलायनानै थायो बार्थडेखौनो उइस खालामफिना आंथ' बावगारनानैसो दङमोन ना बिसोरनि बार्थडेखौ नाथाय बिसोर गोसोआव थानानैबो आंखौ उइसबो खालामा ओमफ्राय बिमाया आंखौ खामानि थिनबाय थागोन आरो जोनोम सानावबो गावनि फिसाखौ सोरबा बिदि खामानि थिनो मानि जोनोम सान बेलाय जोनोम सानबानो खामानि थिननो मोना नामा मोनाथ' आरो जोनोम सानाव सोरबा खामानि थिनो मालायफोरा जोनोम सानाव बेसेबां महारानिफोर बायदि थायो बेसेबां मालाय बयजोंबो अनजायो आं आरो खामानि थिनजाबाय थायो दाउनो आदार हैथां अमानो आदार हैथां होनजाबाय थायो हाय रे खाफाल आं मा खाफाल लानानै उजिखो ओइ सोरजिगिरि गेदेमा आंखौ मानो एसेबां दुखुथिया दानानै हरखो नोंलाय बार्थडेनि दिनावबो रावबो आंनो गिफ्ट होफैया रावबो आंनो प्रेजेन्ट होफैया नों आंखौ दिनैनि दिनाव दाना हरनाय समाव नों मा खालामनानै थादोंमोनहाय इसेबां गाज्रि दिनाव आंखौ दानानै हरनो बुहुमाव हरबाय जेब्ला एसे खाफालखौबो मोजाङै दानानै हरनांगौ ना ओइ माखौ गोब्रामबाय थाखो आयो मोनजायाखै मोलोङाखै बायदिनो आं बुङोना दिनै आंनि बार्थडे जोंफोरालाय माथो ओरैनो देरबोबायहाय माबा जोनोम सानफोरखौबो फालिनांगौ होननानै जोंफोरा मिथिबोआसै दासो हनै माबा जोनोम सान फालिलाबायग्रा जाबाय गोदोनि दिन बायदि नंलाना दानि दिना गोदोनि बायदि संख्रि बानलुनि दामाबो एखे नंलाना गोदो गारि गैयामोन नोंसिनि दिनाव मोसौ गारिसो दङमोन दा नंखाय अट' ओंखारबाय रिक्सा ओंखारबाय बास ओंखारबाय थिग बिदिनो नोंसिनि दिनाव बार्थडेसो फालियाखैबा मा जानो जोंथ' फालियो ना जोंनि दिनावथ' फालियो सप्तासे सिगांनिफ्रायनो फैसा बिबाय आङो बार्थडे फालिनो होननानै गैया होआ हा फैसा गैयाबालाय माखौथो होनांगौ जाखोहाय हाबा मालाय हरा नोंफ्रायाबो हनै आलु फानहैनाया बेसेबां फैसा मोनबोगोनथाय माइरं बायनायावनो मैगं बायनायावनो माथो थांजोबखायो आंथ' फैसा बिबाय थायाना दिनै बार्थडेखायसो आङो फैसा बिदों दा 100 थाखा दङ ओइ गान्दु सिङाव आयो बे 100 थाखाजोंलाय मा जानांगौ जाखो ना आं केकखौनो बायनो हागोन ना लोगोफोरनो माबा मोनसे जाहोनो हागोन दे ए माबा आरो केकबो दंलायबावो दालमुगफोरखौ बायनानै जाहोबानो जायोना आं दालमुग नों आं जाहोहैदों दालमुग मालायफोरा बार्थडेनि समाव केक जाहोयो आंहा दालमुग जाहोहैगोन नामा आरो बे 100 थाखाजों मा जानो दे हा फैसा गैयाबालाय माथो खालामनो बार्थडेनि समाव आं जेबो मोना हापान दङ ना नै फैलायबाय दा सासे बहाबा लिंना लांलायसिगोनलाय सानसे थोलो थायसिगोनलाय औ दङ थुदो अजानाव थांनायसै र' फैसा नांगोन ना फैसा लायनि आं आइनाव दावसो देलाय औ आयं बहा थांनो नागिरदों नोंसोरलाय ओरैनो सकआव थांनो नागिरदों जोंहानि हापांखौ दा लिंफैबाय थादे नोंसा न'आव खामानि गैयाबा जोंहा न'आव बिराद खामानि दं नोंसानि बायदि न'आव बांद्राय खामानि गैयै नङा जोंहा बिराद खामानि दङ जागोन दे जेराव थांदों थाब हगार हरबानो जाबाय हापांखौ नोंस्रा मा खालामो खालामहैथां थौ थांनोसै दावसो देलाय दे थाब फै फैया माथो ए लोगोफोरजों थांबाथाय न'आवनो थाब गाफैनो रोङा ओइ हापां नोंसानि आइया आंजों लोगो जानायखौ सुयाना है बिदि नङा देनालाय ओरैनो रायखायो नङा माथो आंखौ सैखाया नोंसानि आइया आंजों बेरायजानो बायोना है बेफोरखौ माबा सानो नामा थुथु थुथु अजानाव थांनांगौ होननाया अके दावसो देलाय अजाखौ सिनायखायो दा नोङो सिनाया सिनायनायालाय होमबाबो आं सासे मानसिनिफ्राय सोंदों आरोना बे ohgori बाबाया बहा थायो थ' बेवहायनो थांगोन जायखिजाया साख्रि मोनबानो जाबाय बालनि साख्रि मोजां मोनबाथाय हौवा मोजांनिबो आंखाल गैया मोजां मोजां हेन्डसाम हौवाखौ नायनानै प्रप'ज खालामखागोन बालनि ओइ बमरो फुजानि गस्ला लाबाय नामाब्रा गावहा लाबाय नालाय लुगैगौबा खोन्थादों नामाब्रा बाप्पा ओइ बिदि नङालै आंना घटनाया एसे बेलेगसो जादों मा घटना माने आं गार्लफ्रेन्डजों गारलायलायबायना मानि थाखाय माने मा होननानै बुंबावनो आं माने मानि थाखाय गारलायलायखोब्रा बेनोथ' ब्रा गोरोन्थिया बिनिसो ना आंनिसो आं मिन्थिलालै दा आंनो इमारजेन्सि गार्लफ्रेन्ड नांगौलै
मानोबा मानोब्रा नांगौ आरो दासो ब्रेकआप जादों दानो गार्लफ्रेन्ड गोदान नांगौ नोंनो गैया गार्लफ्रेन्डनि दालाल नङा आंहानोबा मा जानानै दं थाखा फैसा गैयिनि टेनसन बिथिंजाय न'आव रायजाबाय थायो न'निफ्राय होखारजानोल' बाखिसै आं मिथिबायना नोंहा आरो हिनजावनिसो दावराव दे होमबालाय एसे टाइम लानोसै आं नाथाय एबारनि जानो गोनां गार्लफ्रेन्डआ आंनि एक्स गार्लफ्रेन्डनिख्रुइबो समायनासिन जानांगोनलै नङाबा आंनि एक्स गार्लफ्रेन्डआ आंखौ मिनिगोन ना माबायदि गार्लफ्रेन्ड लादों बेलाय साइज गैया बाइस गैया होननानै बेनिखायनो समायना सिख्ला नायनानै प्रप'ज खालामनोसै आं बे साननैसोनि गेजेराव सोरबाफोर सिनायनाय दंबा खोन्थालाय आंनि सिनायनाय रावबो गैयालै बा नोंहा जिउआव रावबो सिख्ला सिनाया नामा माबायदि मानसि बेलाय सिख्ला सिनायलायि सिनायनाय दङबाबो मालाय बयफ्रेन्ड गोनां गोजा बबेनिफ्राय मोननांगौ जाखो आंलाय बयफ्रेन्ड थाबाबो लागोनब्रा बयफ्रेन्डजों नांलायनानैबाबो आथिखालाव सेनानै जानाय बुस्थुआसो गोथाव जायोनो हनै सिख्ला सानै फैदों साइसथार माथो बिसोरो जों गामिनि खोलाफाराथिंजायनिनो गोजान जायो नामाब्रा गामिया गामिया गोदो जोंना मोनसेयानोमोन ओमफ्राय मानसिफोरा न'खरा बांद्राय जानायखायसो 1 नाम्बार 2 नाम्बार होनाय जादों आच्छा दे मोजांथार माथो बयफ्रेन्ड दंना गैयाब्रा बै सासे आंनिलै बै नोंनिथिं थानाया जाला माला दा बुंलाबायलै बै गोजा गाननाया आंनि बै पिंक गाननाया नोंनि लाजिया नोंसोरो बेफोरबायदि सिख्ला नुबानो एदावनो नोंसोरो बेफोरबायदि दखानाव जिरायनानै थानायनि थाखायनो मानसिफ्रा बुस्थु लांनो फैनो बायो स्पेसियेलि सिख्लाफोरा बापावै नोंसोरखौलाय जोंलाय मा होनखोब्रा जेबोखौनो होनथाराखै जोंहा खोमा गैया आरो खोमाबो दं गन्थंबो दं महराबो जोबोद मोजाङैनो दं बयफ्रेन्ड गैयाबा आंनि गार्लफ्रेन्ड जादोब्रा नों जुदि आंनि गार्लफ्रेन्ड जायो अब्ला नोंखौ आं रानि साजायनानै दोनगोन आच्छा नोंखौलाय सोर राजा खालामखो मा गावखौनो भुटाननि राजा बायदि मोनदों नामा आंखौ रानि साजायनानै दोननो लाजियाबो नोंसोर ना लामायाव थानानै सिख्लाफोर एदावबाय थानायखौ गामिनि प्रेसिडेन्टनो थांना खोन्थाहैनानै थिगसे बुजा होगोन मिथिबाय बिदि नङालै नैबेसो एदावदों आं एदावाखै नोंबोथ' बिनि लोगो ना सेंग्राजों सिख्लाजों एदावलायाबा सोरथो एदावलायनांगौ जाखो हो नंगौथ' आरो नों बिसोरनि लोगो ना आंनि लोगोहाय नोंनि लोगो होमबा सिरि था दिनैनिफ्राय नोंखौ बिदि एदावबावनाय नुयोबा ना गामिनि प्रेसिडेन्टनो खोन्थानानै बुलु बुला अफिसाव खोन्थानानै नोंखौ थिगसे बुजा होगोन आं गावनो बुलु बुला अफिसाव थायो माथो बिनिखायनो दुगाथार खामानि गैयि जागारनायफोरासो बुलु बुला अफिसाव थायो दा बापावै मा होननानै थांखोलै बमब्र नोंहालाय मानो सिख्ला नुबानो एदावनांगौ जाखोब्रा दाथ' आंनो बे सिख्लाखौनो नांगौ जेरैखि जायाबाबो बेखौनो नांगौ आंनो हायना मुलि लगायनानैबाबो बे सिख्लाखौनो लाथारगोन आं देलै दे लाबानो जाबाय नै नारजि बुदाङाबो सफैबाय बापावै बाइक गोदान नामालै औलै गोदान लानायालाय लादोंमोन आच्छा र' आं बाइकखौ बै साइडआव दोनना फैनि मालाय नारजि बुदांनानो मोजांलै गोसोबानो बाइक सोलायबाय था आच्छा नोंसोरलाय बेसे गोबाव जाफैखो बारा गोबाव जायाखै दे आदै दे साहा बानाय साथामनोबो जागोन दे नारजि बुदां फुजानि मा प्लानिंलै बहा बेरायनो थांगोन सानदों नायनोसै मा जायो नोंसोरलाय आंनो समायना गार्लफ्रेन्ड नांगौ आंहा आंनि गार्लफ्रेन्डजों ब्रेकआप जाबायना दा बेनिख्रुइ साबसिन गार्लफ्रेन्ड लानानै खोन्थाथारनांगौ आंहा बेसो आंनि थांखिया गिदिरथार माथो थांखिया गिदिरथ' आरो साख्रि नागिरनाय बायदि खासो माथो गार्लफ्रेन्ड नागिरनायाबो समायना गार्लफ्रेन्डखौ जानला मानला मोनाना समायना गार्लफ्रेन्डजों साख्रिजों एखेयानो जायोलै माथो साख्रि मोननो थाखायबो फैसा नांगौ गार्लफ्रेन्ड मोननो थाखायबो फैसा नांगौ गतिके फैसायानो मेन फैसायानो मेन एसे बिफाजों नांलाय फैसा बिनानै फुजायाव सिख्लाफोरनो मेथाइ जाहोबासो सिख्लाफोरा आंखौ फसायसिगोन नोंसोरनि प्लानिंफोरा डेन्जारलै आदै साहाया जाबायना र' गुदुं खालामगासिनो आच्छा दे अजानाव थांमारगोन आरो आयौ बाला नंखायसो सानखोना माखो बे दुमफावालाय जों मैयानो बुंखादों माथो अजानाव थांगोन होननानै थुदे थांनायसै आं गियोहाय मा ohgori बाबाफोरखौ गियो नामा आं दङ थु बोरैबा नुनायानो गिथावथाव नुथारोहाय आं बिसोरखौ जेराव गिनाय दं बेवहायसो देरहासार दङनो थु आद्रि एग्जामाव पास जानो लुगैदोंबा थुदे ब्रा लिंथारबाय जेब्ला थांनोसै थुदे थौ आं हले गिदोंहाय गियो नामा गिबा खाजि गोमायो लाजिबा खाजि लस जायो बिदि बुंनानै आंखौ बुरखायनाङा नोंसोर बुरखायाखै थु बेबो गोथैसालि खाथियाव बावसो आं जि गियोहाय बाथेमस दुमफाव गिनाङाबो गिगौ मानि गावगौ आं गिबायहाय आं गोथैसालिफोरखौ बिराद गिनो ओंखारो दुमफाव थैबा जों बेवहायनो थाफैनांगोन गिनाङा थैनाया उनाव जाबाय थागोन दा गिदोंहाय आं जेबो नङा गोथै मानसिफोर ओंखारनानै होयोबा जोंहा खुरमा संनानै गालांखागोन देनां जाहाथे जों थैनायनि उनाव थाब सिनाखि जालायो आरो नोंसोर बिराद फालथु मोनदोंना गिनाङालाय दुमफाव नै ohgori बाबाया बैयावनो जिरायनानै दंखायो
गिनानै दंफाव साख्रि मोननांगौआव गिबानो जायो नामा गिनाङा गियोहाय आङो गिनायसो मोनबाय आङो थोदो थांफिननोसै बाबा जोंनि खुलुमनायखौ नाजाव दे जों गोबां आसा लानानै नोंनि खाथियाव फैदों आं मिथिखायो फिसाफोर सासेनाथ' दिनै जोनोम सान नङा होमबा आयो मिथिलायो औ आंनि बार्थडे दिनै नुबाला हापां नोंनि बार्थडे हेपि बार्थडे हापां आंबो मिथिथारामोन हेपि बार्थडे हापां नोंसोरलाय गावसिनि बार्थडेयाव विश खालामनायखाय आंखौ खालामाखै आं गावनि बार्थडेखौनो बावनानै थायो मालायनि बार्थडेखौ गोसोआव लानोना बेफोर उनाव जाबाय थागोन हापां बाबा जोंनो साख्रि नांगौ जादों अन्नानै जोंखौ एबिआइ एग्जामाव पास खालामनानै हो बाबा आरो मोजां माहाजोन बयफ्रेन्ड मोननायनि बोर हर बाबा जागोन फिसाफोर नाथाय नोंसोरसो बे खामानिखौ मावनो हागोन ना हाया हागोन साख्रिनि थाखाय जों गासैबो खामानिखौनो मावगोन जायखिजाया खामानिया गोरा जायाबानो जाबाय आरोना गोरलै मोननो लुगैदोंबा माखासे बलिदानबो होनांगोन बलिदान होआलासिनो ओरैनो मोना नामाहाय मा बलिदान होनोहाय आं बलिदान होनो हाया आं दाउ मासेबो बुथारनो हाया जागोन दे जोङो ना सिम्पोल स्टाइलाव मोनसे आइडिया हरबानो जाबाय जाहाथे जोङो मोजां हौवा आरो साख्रि मोनो दे होमबालाय आं जेखौ खालामनो थिनदों बेखौ खालामबानो जाबाय आं नोंसोरनो मन्त्र हरगोन बे मन्त्रखौ हरनि 12थानिफ्राय हरनि 1थानि गेजेराव नोंसोर फुजा होनांगोन बे फुजायाव मन्त्रखौ आवरायनांगोन बेनि उनाव फुजा खालामखांनायनि उनाव फुजानि बुस्थुफोरखौ गोथैसालियाव दोनफैनांगोन गोथैसालि औ गोथैसालियाव जागोन दे बाबा जोंनो मन्त्रखौ हरबानो जाबाय दे होमबालाय आं मन्त्रखौ हरनोसै दे होमबा मन्त्रखौ खोनासंदो आरो मोजाङै गोसोआव लादो लोगोफोर नेक्स्ट एपिसोडआव मा जागोन बेखौ नोंथांमोना नायनो थाखाय नेनानै थादो आरो बे चेनेलखौबो लाब्रा बड' सिजन 1 खौ अनसायनाय बायदि सिजन 2 खौबो अनसायफिनदो आरो थाबैनो 1 लाख साबस्क्राइब खालामनानै होदो थ' लोगोफोर बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय बाय बाय लोगोफोर